दिनै सैत्र दाननि से अक्ट' बे सैत्र दाननि से अक्ट'आ जोंनि मिरु बाथौ धोरोमारि आफादनि गेवलांसार सान। बे गेवलांसार सानाव गासै मिरु बाथौ धोरोमारि आफादनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो दालाइसायाव आरो गासैबो सिबियारिफ्रानो मोनसे मन्दिर दर्शन दङ। बे मन्दिर दर्शननि गेजेरजों गाव गावनि गोसोजों साननाय, गोसोनि लुबैनाय, गोसोनि हास्थायनाय गासै थांखिफोरखौ सोरजिगिरि इसोरनि खाथियाव आर'ज गाबनायनि सान। दा बेनिखायनो जोंनि बे मिरु बाथौ धोरोमारि आफादनि सिङाव थानाय गासै सिबियारिफोरनि थाखाय बेयो मोनसे गेदेर सान। दा बेनिखायनो जों दिनैनि बे हाबाफारियाव बयबो सोरजिगिरिनि खाथियाव आर'ज गाबगोन। दा बिनिनो हाबाफारि दिनै। दा अब्ला नोंथांमोना बेखौ नायलांदो भिडिअखौ दान्दिसे। बसुमतारी बिथांखौ जोंनि नैबे आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। आं फट' साफायसै, आंना केमेरा जाया। नों खेबदोलाय। आंथ' खायाखै। जी